लोगोफोर गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर दायो बेलासिबायबो आरो जायफ्रानाखि फुङाव नायदों गुड मर्निं टु इउ अल लोगोफोर आरो जायफ्रा माने गुड आफ्टारनुनाव नायदों गुड आफ्टारनुन टु इउ अल लोगोफोर थ' लोगोफोर लेट्स बिगिन ना लोगोफोर थ' नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट मोनसे भिडिअ लाबोदों लोगोफोर थ' नोंथांमोना जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोननि थाखाय मोनसे दिनै माने मोनसे गोदान माने प्रसेस लाबोदों आं नोंथांमोननि थाखाय आरो जायफ्रा माने नोंथांमोना बयबो थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय जे आं मानि बागै भिडिअखौ बानायदों थ' लोगोफोर आं बे भिडिअखौ बानायदों जाहैबाय मानोना लोगोफोर मेम्बारशिप जायफ्रानाखि इउटुबारफोर नोंथांमोना बयबो मिथियोना आरो नायग्राफ्राबो मिथियो जे मेम्बारशिप मा जइन खालामबा मा नोंथांनि थाखाय मा सुबिदा जागोन थ' लोगोफोर आं बेखायनो मेम्बारशिपखौ एक्टिभ खालामबाय अन खालामबाय लोगोफोर नोंथांमोना जायफ्रानाखि आंजों माने क'अपारेट खालामनो लुबैयो माने आंजों शेयार खालामनो लुबैयो आरो आंजों माने सोंनाय फिननाय खालामनो लुबैयो नोंथांमोना माने मेम्बारशिपखौ जइन खालामना लादो आरोना जइन माय मेम्बारशिप गाइस बिकज इट्स स' इम्परटेन्ट टु इउ अल गाइस नोंथांमोननि थाखाय माने इम्परटेन्टथार मानो होननानै बुङोबा आं जेब्लानाखि भिडिअ हगारगोन नोंथांमोना जइन खालामना लाबायबा माने नोंथांनियाव माने भिडिअखौ सिगां नुहैग्रोगोन आरोना आरो आं गोबां प्रसेस बेफोरबायदिनो गोदान प्रसेस लाबोबाय थागोन बानायबाय थागोन नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोननि थाखाय बबेया मोजां आं बेखौ बानायगोन आरोना आरो नोंथांमोना जायफ्रानाखि आंजों स्टार्ट खालामनो गोसो नोंथांमोना आंनि मेम्बारशिपआव जइन खालामना लायोबा माने उनाव मिथिगोन माबायदि प्रसेस लाबोगोन आं गोदान बेलेग प्रसेस लाबोबाय थागोन आरोना सोलायबाय थागोन आं थ' नोंथांमोना बेखायनो जइन खालामना ला जे आंनि गासैबो भिडिअफोरखौनो माने नोंथांमोना सिगां नुहैनाय बायदि दायो आं बेखौ बानायदों आरोना बे प्रसेसखौ बानायदों नोंथांमोना जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ सिगां नायनो लुबैयो बयनिफ्राय सिगां नायनो लुबैयो नोंथांमोना आंनि जे माबाखौ मेम्बारशिपआव जइन जादो नोंथांमोना बारा होनाङा 80 रुपिसल' थ' नोंथांमोना आरो मोननै प्रसेस दं मोनसेया हाइ कस्टलि मोनसेया ल' कस्ट आरोना मोनसेया हाइ कस्ट मोनसेया ल' कस्ट नोंथांमोना अबेखौ खालामनो गोसो खालामदो आरोना जायखिजाया मोनसे खालामना लादो थ' लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननि थाखाय दिनै माने भिडिअ बानायदों लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट थ' आं बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना माने 100 बा 150 थाखाया जेबो नङा आजिखालि नोंथांमोना जे मेम्बारशिपखौ जइन खालामो मानो होननानै बुङोबा आंनि थाखायबो मोजां नोंथांमोननि थाखायबो मोजां मालाबा समाव आं बिदिनो बेलेग प्रसेस लाबोनो हागौ थ' नोंथांमोना बेखायनो माने जइन खालामनानै ला आरोना नोंथांमोना जइन खालामनानै लायोबासो माने नोंथांमोना आंजों माने बेफोरबायदिनो मेल बायदिसिना खालामनो हागोन उनाव थ' बेखायनो नोंथांमोना माने मेम्बारशिपआव जइन जा आरोना मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि सोंनाय फिननाय बेफोरखौबो आं थाबैनो माने रिप्लाइ खालामगोन नोंथांमोना जायफ्रानाखि माने आंनि मेम्बारशिपआव दङ आं नोंथांमोनखौ थाबैनो माने रिप्लाइ खालामगोन आरोना नोंथांमोननि कुइसनफोरखौ थ' बेखायनो नोंथांमोना जायफ्रानाखि आंजों कुइसन खालामनो लुबैयो बा कुइसन एन्सार खालामनो लुबैयो नोंथांमोना माने मेम्बारशिपखौ जइन खालामना ला आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखायसो इम्परटेन्ट आरोना थ' आंनि थाखायबो मोजां आंनि थाखायबो इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय बांसिन इम्परटेन्ट आरोना मेम्बारशिपआ मानो होननानै बुङोबा नोंथांमोननो आंखौ नांगौ जायोबा आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना मेम्बारशिपआव जइन खालामना ला लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो बुजिखायो मेम्बारशिपनि माने ओंथिया मा मेम्बारशिप खालामनानै लानायनि माने मेन माबाया मा मेन प्रसेसा मा थ' नोंथांमोना बयबो मिथिखायो लोगोफोर बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय आरोना जे मेम्बारशिपआव जइन जादो थ' नोंथांमोना आंखौबो हेल्प खालाम थ' बेनो आरोना लोगोफोर थ' आं दिनै भिडिअ लाबोदों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बेखायनो थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो मेम्बारशिपआव था आं बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जास्ट नायलांबायल' था आरोना थ' मा होनबावनो ना थ' लोगोफोर नोंथांमोननि अननायावसो माने नोंथांमोननि हेल्पआवसो नोंथांमोननि सापर्ट खालामनायावसो माने आं दिनै माने बेफोरबायदि स्टेजाव थांगासिनो दङ नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो थ' थेंक इउ स' माच उइथ माइ हार्ट आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय फ्रम इनसाइड माइ हार्ट ना नोंथांमोनखौ माने जे थेंक्स गिभिं होनो सानो लोगोफोर नोंथांमोनखौ साबायखर बावनो सानबाय थ' लोगोफोर आं दिनै जोबोद खुसि आरोना बे नोंथांमोननि बे सापर्टआव आं दिनै माने मोजां मोनो आरोना गोसोखौ मोजां नांदों थ' लोगोफोर नोंथांमोना जास्ट जायफ्रानाखि जइन जानो गोसो जइन खालामना लादो थाबै
नोंथांमोननि थाखाय मालाबा समाव प्रसेसा ओरैबायदिबो जागोन जे नोंथांमोना जे आंनि भिडिअफोरखौ बयनिफ्राय सिगां नुहैगोन बा बेफोरबायदिनो आरोना नोंथांमोननि थाखाय जोबोद हेल्पफुल जागोन आं माखासे भिडिअफोरखौ मेम्बार्सफोरनो शेयार खालामगोन नैबेफोरबायदि आरोना थ' बेखायनो नोंथांमोना माने आंजों जायफ्रानाखि कपारेट खालामनो गोसो आंजों इन्जय खालामनो गोसो आंनि जे इनसाइट्स माने पार्सनेलि माने आंजों चाट खालामनो लुबैयो नोंथांमोना जास्ट मेम्बारशिपखौ जइन खालामनानै ला थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने खावलायहरनाय जाबाय आरोना नोंथांमोना सोंनाय फिननाय कुइसनफोर खालामोबा आं नोंथांमोन थाब थाबैनो एन्सार हरगोन थ' लोगोफोर बेनो आरोना दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआव आं दिनै माने जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोफोर बेनो आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना सानफ्रामबो नायबाय था आंनि भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो आं नाजागासिनो लोगोफोर नाथाय आं हायाखैमोन नाथाय लाबोसिगोन आरो सानफ्रामबो लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय